खुलुमबाय गिबियाव जोंनि बनसुनि आफादगिरि मानबेटे रनजित मन्जु बसुमतारी सारनिसिम आं गोसो गोरबोनि साबायखर बावहरबाय। लोगोसे जोंजों स्टुडेन्टफोर जे दैबानायाव आफार आसामाव भुगिनांनाय सुबुंफोरखौ हेफाजाब होनो जि हायो अनसुंथाइ महरै बिथांमोना फैदों अनसुंथाइ जानानै बिथांमोननिसिम साबायखर बावहरबाय। जे दिनै जोङो समग्र आफार आसामाव जोङो गासैबो भारतबर्षआवनो गुबुन गुबुन बिथिंनिफ्राय बे दैबानाखौ नुनानै हेफाजाब होनो बयबो दं। जोंनि बिटिसिनिफ्रायबो हेफाजाब होदों चिफ मिनिस्टार रिलिफ फान्डआव। आरो दिनै स्टुडेन्टफ्रा गोसो गुदुं जायफोर स्टुडेन्टफोर बिथांमोना जा हायो एफा एनै खस्थ' खालामनानै बे जोंनि नैबे जांख्रिथाय देना बनसु सेन्ट्रेल अफिसावहाय बेखिनि मुवा बेसादफोरखौ लाबोदों। जिहेतु भुगिनांनाय सुबुंफोरा एसेब्लाबो सहाय मोनगोन। दा गोजोननाय थाबाय बिनानावमोननिसिम। आरो जोंबो बनसु तरफनिफ्राय बेसेबां हायो एसेबां जोङो दाख्लिनिफ्रायनो बानाय गैया मेंनाय गैया जोङो नाजागासिनो दङ। बर' हारिनि थाखाय मावनो ओंखारदों जेला बर' माहारि फरायसा आफाद बनसुआ मेंनाय बानाय गिनाय लाजिनायखौ दोनथ'आखै। जोनोमनिफ्रायनो मोसा फिसाबादि एरनानै जोङो आवगायबोखादों। आरो बे रोखोमनो बर' हारिनि थाखाय आरो मानबतानि खाथिराव बर' हारि नङाबाबो जिखुनु हारि माहारि धोरोम जेखि सुबुङानो जाया मानो खैफोदाव गोलैयोब्ला बिनि थाखाय बर' माहारि फरायसा आफादा जेब्लाबो हाबा मावनो थाखाय मानबतानि खाथिराव आरो समग्र बर' जाथिनि थाखाय जेब्लाबो खैफोद आफोद जिखिनि हाबाफारियाव गसंथानो जेब्लाबो रेडि बेखौ बे दिनैनि नैबे भिडिअनि गेजेरजों आङो मिथिस'बाय। आरो खेबसेबाव फिन आङो साबायखर बावदों बिनानावमोननिसिम बेफोरबायदि गोसो गुदुं आइजोफ्रा सिख्लाफ्रा जे फैबाय थानाय इयुनाव जे जोंनि बर' समाजाव फैनानै खामानि मावफैब्ला जे बर' रायजो राजाफ्रा माबा मोनसे मिजिं खालामनो हागोन आरो बेखौ फोरोंनानै फरायसा आफादनि खामानिखौ আহিছোঁ আৰু যিমান পাৰোঁ সিমানখিনি লৈ আহিছোঁ। 2-3টা কাৰ্টন লৈ আহিলোঁ আৰু চাউল 2 বস্তা লৈ আহিলোঁ। তো দাদাহঁতৰ হাততে দি দিম। এতিয়া দাদাহঁতে কিবা ক'ব বিচাৰে बर'नि खुलुमबाय गिबियाव जोंनि बनसुनि आफादगिरि मानबेटे रनजित मन्जु बसुमतारी सारनिसिम आं गोसो गोरबोनि साबायखर बावहरबाय। लोगोसे जोंजों स्टुडेन्टफोर जे दैबानायाव आफार आसामाव भुगिनांनाय सुबुंफोरखौ हेफाजाब होनो जि हायो अनसुंथाइ महरै बिथांमोना फैदों अनसुंथाइ जानानै बिथांमोननिसिम साबायखर बावहरबाय। जे दिनै जोङो समग्र आफार आसामाव जोङो गासैबो भारतबर्षआवनो गुबुन गुबुन बिथिंनिफ्राय बे दैबानाखौ नुनानै हेफाजाब होनो बयबो दं। जोंनि बिटिसिनिफ्रायबो हेफाजाब होदों चिफ मिनिस्टार रिलिफ फान्डआव। आरो दिनै स्टुडेन्टफ्रा गोसो गुदुं जायफोर स्टुडेन्टफोर बिथांमोना जा हायो एफा एनै खस्थ' खालामनानै बे जोंनि नैबे जांख्रिथाय देना बनसु सेन्ट्रेल अफिसावहाय बेखिनि मुवा बेसादफोरखौ लाबोदों। जिहेतु भुगिनांनाय सुबुंफोरा एसेब्लाबो सहाय मोनगोन। दा गोजोननाय थाबाय बिनानावमोननिसिम। आरो जोंबो बनसु तरफनिफ्राय बेसेबां हायो एसेबां जोङो दाख्लिनिफ्रायनो बानाय गैया मेंनाय गैया जोङो नाजागासिनो दङ। बर' हारिनि थाखाय मावनो ओंखारदों जेला बर' माहारि फरायसा आफाद बनसुआ मेंनाय बानाय गिनाय लाजिनायखौ दोनथ'आखै। जोनोमनिफ्रायनो मोसा फिसाबादि एरनानै जोङो आवगायबोखादों। आरो बे रोखोमनो बर' हारिनि थाखाय आरो मानबतानि खाथिराव बर' हारि नङाबाबो जिखुनु हारि माहारि धोरोम जेखि सुबुङानो जाया मानो खैफोदाव गोलैयोब्ला बिनि थाखाय बर' माहारि फरायसा आफादा जेब्लाबो हाबा मावनो थाखाय मानबतानि खाथिराव आरो समग्र बर' जाथिनि थाखाय जेब्लाबो खैफोद आफोद जिखिनि हाबाफारियाव गसंथानो जेब्लाबो रेडि बेखौ बे दिनैनि नैबे भिडिअनि गेजेरजों आङो मिथिस'बाय। आरो खेबसेबाव फिन आङो साबायखर बावदों बिनानावमोननिसिम बेफोरबायदि गोसो गुदुं आइजोफ्रा सिख्लाफ्रा जे फैबाय थानाय इयुनाव जे जोंनि बर' समाजाव फैनानै खामानि मावफैब्ला जे बर' रायजो राजाफ्रा माबा मोनसे मिजिं खालामनो हागोन आरो बेखौ फोरोंनानै फरायसा आफादनि खामानिखौ নমস্কাৰ। আজি ইহঁতে যিটো কৰি আছে বহুত ভাল কৰি আছে বনচুৰ পৰা। আমি ভাবোঁ যে চবেই এইটো হেল্প কৰিব লাগে, চবেই যিখিনি পাৰে সহায় কৰিব লাগে। আজি যিটো বিপদ হৈ গৈছে আমি চবেই হেল্প কৰিলেহে কিবা এটা ভাল হ'ব। যে যিমান পাৰক হেল্প কৰক। আৰু এই কামটো বহুত ভাল লাগিছে, চবেই হেল্প কৰিব লাগে, এইখিনিয়ে ক'ব। মই দিছোঁ, মই 100 দিছোঁ। এনেকৈ কৈ চবেই দিব লাগে। खुलुमबाय
बर' रायजो राजाफोरनिसिम आङो खुलुमबाय लोगोसे बे ओनसोलाव थानाय आरो समग्र इण्डियायाव थानाय आसामाव थानाय गुबुन गुबुन जाथि धोरोमनि सुबुंफोरनिसिम आंनि खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय। उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बोसोनखौ लायोबोला बिखौ मान होयोबोला बियो बुंदों डिवाइड आसाम 50